मादैया आंनि साबसक्राइबार जाहैदों आंबो मादैनि साबसक्राइबार जानांसिगोन आरो मादैना आरएस फेमिलि इउटुब चेनेल दङ नोंथांमोना बयबो खालामबानो जाबाय मोजां बिउटिफुल गार्ल नङा मोजां नुथारदों रियेलाव साबसिनल' दे गोजोननाय थाबाय दे दाख्लैयो आङो नैबेयावनो गालांदोंमोन ओमफ्राय नै दा दिहुनफिननांसिगोन आरोना लाबो साबि लाबो नोंहाबो थांफानोसैलाय बिमा जेराव थाङो बेयावनो थांफानाय जालायलांबायहाय जोंना फिसाफ्रा थादो होमबालाय नोङो थाङाबा न' नेग्रा जानोसै न' नेग्रा जाथारगोन आइ फिसाजोआव फांथेनो रोङो होमबालाय थादो दे थानोसै देलाय खानाया रानखो ना माखो रानबाय सोर सिननायमोन नोंनि खानायखौ दे गिदिं वाव जि मोजां जादों ओइ जाबाय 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 दे हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय हाया गारि दिहुनलायबाय आरोना लोगोफोर दाखालिहाय बैसागु जानो थांब्ला आङो बेयावनो दोनलांदोंमोन नालाय बेनिफ्रायनो सालायनाय जाथ'वाखैमोन ओमफ्राय गारि सार्भिसिंनियाबो टाइमा जाखाबायमोन थ' माने जोङो थांनो ओंखारदों आरोना गारि सार्भिसिं खालामनो बिमा फिसा जयैनो ओमफ्राय थालाङाबो आरोना गथ'फ्रा गालांब्लाबो ओंखायनो लांफानोसै होननानै माने रेडि जादों आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय नोंथांमोना दिनैनि भिडिअआव मा शेयार खालामलांनो हायो बेखौनो नायलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय नै गारिनि सेट खालामबाय आरोना जों बिमा फिसा जि गोखायासो जाग्लबबायदों आरोना जोंना फिथाइयानो फिसा फिसा नै थाइनायालाय बिराद थायो खनसेबो बोथिसेबो मोनजायाखै होनदो मोनसे मोनजादों नामा थाइसेल' थायो थाइनायाबो हले फिथाइया आजां गाजां फिथाइ दंखायो नैलै आजां गाजां फिथाइ बे फिसाजाथाय मेरला थाइख्रिदों थाइख्रिखादों जायगा नागिरबावबाय ने जाबायना साबि मारिने रानथारबाय बोरो हाबाब ओरै फै बिराद मोजां जादोंहाय सेम्फुजों लोब्बाय नालाय सफ्ट जाबाय सफ्ट जाबाय ने सफ्ट जाबाय ने ইয়ার ফিল্টার এইটো আৰু মোবিল এইটো পেট্ৰল এটা পেট্ৰলৰ লগত দুটা না এইটো বেলেগ কালি ব্যস্ত আছিলো বোধহয় এক সময় আসলে হল ओमफ्राय नै जागै फंबाय ना फंबाय गावदां दैमारिखौ लोगो मोनबाय जि मोजां मोनबाय आं नायबाय थायोना बिथांनि ब्लगखौ नै बबावबा फैदोंमोन नामा आङो बे एरियायावनो थाखायो आं आदसा अबेयाव बै साइडआव खोरोमफुला बेयावनो ओरै ओमफ्राय आं एसे बाजार खालामफैदों आरोना जोंबो गारि सार्भिसिं खालामहैदोंमोन ओमफ्राय फैबाय नै गथ'फ्रा गाजा ना बिदि होनो नोंलाय खथ' मोजां नामा खथ' मोजां मा नाम नोंना आंनिया आरएस फेमिलि ब्लग नायबानो जाबाय आंबो नायनानै होबाय थायो मादैया आंनि साबसक्राइबार जाहैदों आंबो मादैनि साबसक्राइबार जानांसिगोन मादैना आरएस फेमिलि इउटुब चेनेल दङ नोंथांमोना बयबो खालामबानो जाबाय जि मोजां एकदम बिउटिफुल गार्ल नङा मोजां नुथारदों रियेलाव साबसिनल' दे गोजोननाय थाबाय दे नायदों दे थांदाङै दे गैयाबा खिनाया थायो ना लांनोसैलाय जानाय ना होमबा बेखौ फिजाबानो बिदि सान्दा गैथायै नङाब्रा सौआ बेनासो बेखौ लानोसै हा नोंहालाय मा नोंहा मा बेखौ नांला
Dangar hoise dada dukan tu Korea. Shop pai na? Alhamdulillah. Nah, yuri dongo nail polish. Oh. Sebar apa? Ma. Kau garji खालामजोबो. Godan banget. Telah yang mama dong naik ini Rizai. Belon moनजोबो nih. Sawas, belon sawas. Belon clip. Gaसिबो gips aja. Vlog loise dada. Vlog loise. Nanti sok. Maku nanggu nunggulah. Hah? Belon trip. Birthday usah nanggu birthday. Kiman? Besilah. Horbai. Jangan deh. Berat gidir dukuna. Logoफोर नै लाबोलायबाय जोगोनार ओमफ्राय ना ओमफ्राय ब्रयलार गथ'फोरनि बायदि बायला आरोना लोगोफोर कालार कपि माबा माबि लानानै फैबाय हायथाय ओमफ्राय लोगोफोर नै न'आव सफैबाय मा लाबोखो बेखौबो नोंथांमोननो खोन्थाबाय ओमफ्राय आहा गावदां दैमारि आगैखौ लोगो मोननानै जि गोजोनदों ओमफ्राय गथ'फ्रा आन्दायदों आरोना माने नुखायो नायबाय थाखायो अब्लाबो माने मबाइलाव आरो ब्लगाव आरो मोगथाङाव एसे बेलेग जायो नालाय ओमफ्राय रियेलाव जि मोजां आरोना बिउटिफुल गार्ल लोगोफोर नोंथांमोना जायफोर नायो गावदां दैमारिखौ सिनायखायो बयबोथ' सिनायखायोखा ओमफ्राय थारैनो आंबो दिनै लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर आंना खानाया बुरला जाला फिसाजोआ गेलेयो आरोना आंनि खानायजों ओमफ्राय जिरायनानै दङ आं फांखायाव ओमफ्राय रायजो राजा नोंथांमोनाथ' सिनायि जाखानाय नङा जोंहा बिनानाव गावदां दैमारिखौ बयबो मिथिखायो ओमफ्राय दिनै जायफोर आंनि भिडिअखौ नायो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंबो जोंहा बिनानाव गावदां दैमारिखौ नुनो मोनबाय ओमफ्राय जोबोद गोजोननाय मोनबाय आगै नोंबा आंनि भिडिअखौ नुसनबायदोंब्ला बा नायदोंब्ला आरोना साबसक्राइबथ' खालामखागोन आगैया आं बेखौ मिथिखागौ ओमफ्राय नोंनिसिम गोजोननाय थाबाय आरोना आगै ओमफ्राय आंजों जे आं रायलायनायाव जे नोंथाङा बा नोंथां आगैया मोजाङै रायलायदों मिनिस्लु महरै बिराद गोजोननाय मोनदों आगै माने खायसे बांद्राय बिदि खुलाबो खालामा नालाय ओमफ्राय नों जे बिब' रायलायनायाव रायलायफादों मोजाङै ब्लग लाजाफादों बिराद मोजां आरोना आगै नोंनिसिम गोजोननाय थाबाय खायसे बांद्राय माने केरकेरायाना मोजाङै रायलायाथ' आगैया बिदि नङा आरोना लोगोफोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा आगैयाबो खरसा खालामदोंमोन नालाय थाग थिग आंबो गारि सार्भिसिं खालामनानै फैनाय जादोंमोन आरोना बेवहाय लोगो मोनदों बे आगैयाथ' गावदां दैमारि जाथारगोन बिदि सानदों आरोना आगै आं नोंखौ भिडिअखौ नायदोंब्ला आरोना ओमफ्राय दा नोंमारगौआनो आरोना आं माने नुफेरखायाखैमोन स' नुनानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो आगै नोंखौ ओमफ्राय आंना फिसाजोआबो गोमोलायदों आरोना लोगोफोर ओमफ्राय उनावहाय जालायथारबाय आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनिसै नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय बयनिसिमबो